दा बर'फोरनियावहाय UPPL जाबाय बे बेलायावहाय सारा मा बुंगोन? दा बेथ' बिराद साननो गोनां जाबाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे मिनिङा बिनि अर्थआ मा होननाय जादों एसे माने साननो गोनां बाथ्रा। बड'लेण्डनि अल्टारनेटिभ पार्टि मा बिनि अबजेक्टिभसा मा बे गिदिर सोंलु। दा जोङो दिनै ओरैनो जोंनि गेजेराव मोननै पार्टि दङ। बे मोनसेया जाहैबाय UPPL एबसु बेक खालामनाय UPPL। एबसु बेक माने जातीय आफादनि माने गायदेन्सआव जानाय UPPL। ओमफ्राय फारसेथिं जाहैबाय BPF। BPF आ जाहैबाय बिराद संग्रामनि गेजेरजों फैनानै नोङो BTC सुक्ति खालामनानै BTC खौ सासन खालामबाय। माने जातीय सेन्टिमेन्टजों फैनाय बिसोरबो नोङो 17 बोसोर सासन खालामबाय। बिसोर मोननै पार्टि जातीय पार्टि होनना जों बुंना लानांगोन। बे मोननै हान्जाखौनो जोङो जाथिनि मोनसे हान्जा जों साननानै लायो आरोखि। जोंनि आदर्शफ्रा आलादा BPF UPPL गोरोबलायाखै। दा थेवबो बेखौ जों मोननै जोङो बर'नि हान्जा होननानै सानना लायो। दा बिनि गेजेराव जे अल्टारनेटिभ पार्टि जोंनि गेजेराव फैबायब्ला एक्स NDP फ्रा दाबायब्ला बे दिनै जोंनि गेजेराव गोबां साननो गोनां जाबाय। दा ओरैनो राजनितियाव जोंनि गेजेराव गुलाय-गुजाय जाखाबाय। आं थोंजों बुंलुबैदों दा जों गोदान पार्टि फैबावब्ला जोंनि गेजेराव गुलाय-गुजाय जागोन आरोखि बिराद गुलाय-गुजाय जागोन। दा एक्स NDP फ्रा मा उद्देश्य लानानै दादों बिसोरनि अबजेक्टिभसा मा दा बेखौ जों मिथिबा मोजां। दा आं खोनादों दिनै एक्स NDP नि जायनाखि केस उइथ' जानांगौ जायाखै बेखौ बुंदों। ओमफ्राय माने गोबां माने संग्रामि नेताफोर दैदेनगिरिफोर लिडारफोर रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव दं बिसोरबो गवाखै। बे खेथ्रआव दुखु दं बिथांमोना। दा बे हिसाबै बिसोरखौ बख'नो थाखाय एक्स NDP नि केस उइथ्र' खालामनाय रिहेबिलिटेसन होनाय बायदिसिना बेफोरखौ नायनानै गोदान पार्टि दानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बेबायदि बाथ्राखौ दादों होननानै जों मिथिदों। आंबो स्वयं अबयसे खयजन माने एक्स NDP नेताफ्रा आं सावरायदों। आं बे समावबो आं बुंदों बे जिखुनु सानथावना बे गोबां माने गुलाय-गुजाय जायगा जाथियाव जों फटकरि राजनिति हान्जा दाबानो जे समस्या समाधान जायो बे नङा। आरो बे गोदान मोनसे प्रब्लेम जेनेबा फैनोबो हागौ गाज्रि प्रब्लेम। ओंखायनो बेखौ दायाबा मोजां जागोन। दा बेखौनो आं प्रस्न' खालामनो लुबैयो आरोखि बुंनो लुबैयो जे रन्जन दैमारिमोना जेलनिफ्राय गवाखै आरो NDP नि लिडारफोर केडारफोर गोबां दं जेलनिफ्राय गवाखै जायाखै। दा बिनि दायआ सोरनि? सोर मानो बख'वाखै? दायआ सोरनि? दा बे बाथ्राखौ दिनै रायज्लायनांगौ आरोखि बुंलायनांगौ। दा बुंनो थाङोब्ला नैबे BTC एकर्ड BSc एकर्ड एकर्डआव लिरना होदों 9.4 आव लिरदों। BTR सुक्ति BTR सुक्ति 9.4 बेयाव लिरदों। 9.4 आव लिरदों बे जायनाखि क्रिमिनेल केसफोर जायफ्रा माने हाइनास केस बा हाइनास केसफोरखौ खुनु बख'नाय केस उइथ्र' जानाय बिनि बाथ्रानो गैया। क्रिमिनेल हाइनास केस बेखौ होनदों आरोखि बे गैया। दा जाय नन हाइनास केसफोर बेखौ एकदम गभर्नमेन्टआ दानि प्रेजेन्ट अफ ल' रुल्स अफ ल' बेजों बिसोरखौ माने बिजिरनाय जागोन होनना बुंदों। खिन्थु जाय हाइनास केस जेनेबा रन्जन दैमारिजों लोगोसे बिदिनो लोगो नेताफोर जायफोर जेलाव जाबाय आरो गोबां NIA केस माने नांनानै दङ। दा बेफोर गनायनिखौनो बाथ्रानो गैया। बेफोरनि बाथ्राखौ उल्लेखखौनो खालामाखैबो गवा आरोखि। दा अब्ला नोङो बे जायनाखि BTR सुक्ति खालामबाय नोङो 2020 आव बे 20 आव एकर्ड खालामनाय समाव बे जिनिसखौ नायनांगौ नोजोर होनांगौ। मानो नोजोर होआखै? नोजोर होआखिसै सुक्ति खालामना होबाय। दा नोङो गबिन्द बसुमतारी NDP निनो लिडार बेबो बे सुक्तिखौ साइन खालामदों गबिन्दआ। आरो लोगोसे नोङो रन्जन दैमारियाबो बे सुक्तिखौ साइन खालामदों। थारमाने बिसोर बुंनायानो गावसोर लानाय जाबाय जे रन्जन दैमारिखौ जेलाव जोबहैफिननांगौ। ओमफ्राय बिनि इसिबां माने सोरबा माबा दङ बाहेरायाव फैनाय दंब्ला बेखौ जेलाव जोबहैनांगौ बिसोर बख'नो मोना बे होननाय बे सुक्तियाव होनाय जादों आरोखि थारमाने। अब्ला दाया सोरनि? जेलनिफ्राय गनो नाङा होनना बुंनाय दाया सोरनि जागोन बे? दा NDP गावसोर जुदि बेखौ जुदि सहि होयोब्ला रन्जन दैमारि गावबो सहि होयोब्ला गबिन्द मोनहा सहि होयोब्ला ओमफ्राय धीरेन मोनहा जुदि बेखौनो सहि होयोब्ला गनाङा होननानै बुंनाय जायोब्ला केस उइथ्र' जाया होनना बुंब्ला बिनि दायआ सोरनि दालाय? सोरखौ दाय होनो दालाय? दा नोंसिनि एकर्डआवनो डिफेक्टिभ। एकर्डआवनो बे माबाखौ खालामनो नांखामोन। दा दिनै बुंदों अबयसे जे रन्जन दैमारिया माने ड्राफ्टखौ नुवाखै। बे ड्राफ्टखौ नुवाजासेनो मेगन मोसेबानो सहिदों होननानै उर्खावग्रा ब्रह्म होनना बुंदों आरोखि। मानो बिदि खालामनाय? एफा गिदिर माने माबा बियो संग्रामनि लास्ट
माने आवार बियो बे संग्रामनि लास्ट आवाराव जों बयबो फुल ब्रेनजों बाहागो लानांगौ बयनिबो नुनो मोननांगौ राय आलोचना खालामनांगौ बिलोचना खालामनांगौ बोरै जागोन बोरै जाया खिन्थु बेखौ स्कप होआ जासे बेखौ माने माने नायहोआ जासे मेगन मोसेबां सहि होनाय बेथ' बिराद गिदिर भुलखा दा दिनै बे भुला सोरनि दा दिनै गबिन्द मोनहा दिनै गावसोरनो माने सहि होबाय दा बे सहि होनायाव लिरनाय जाखाथारबाय बे रन्जन दैमारिया गनो नाङा जेराव थांफिननांगौ एकरा मिनिथार बुंनो थांब्ला थोंजों रावजों बुंनाय बादि आरो जेसेबां केस दं बे एनडिपिनि केडारफोर बिसोर जेलनिफ्राय गनो मोना हाइनासनि खोथा जाबाय नालाय हाइनास केसखौबो माबाखौ कनसिडार खालामनाय बाथ्रा बुङाखिसै दा बेफोर दाया जोंनि सहि होग्रा सिकिउरिटिफोर मेनलि जों बेखौ बुंदों जे एबसुआनो जिथु लिडार मोनसे समाव प्रम'रन लिडार जों दा फैयै फैयै जेनेबा जायाखिसै ओमफ्राय एनडिपिनि खेथायाव माने खेथायाव जायाखिसै बिसोर माबा नांगौब्ला बखनांगौब्ला जों मोनसे गोदान पार्टि जानानै जोङो दिनै माने पलिटिकेलि जों मुभ खालामनांसिगोन फाइट खालामनांसिगोन होनना बुंदों दा जों बिराद गुलाय गुजाय समाजाव जानोसै आरोखि दा नोंसोरो जुदि पलिटिकेलि मुभ खालामनायनि सिन्था खालामदोंमोनब्ला बे पावाराव फैनायनि सिन्था खालामदोंमोनब्ला बै समावनो जेब्ला एकर्ड जायो बे एकर्डआथ' माने एबसुआथ' ओरैनो माबानानै सिगां बारस'नानै खालामनायल'सो जादों बे बिटिआर एकर्डआ बेथ' माने फिस एकर्ड होनना बुंदों बेखौ बेथ' एनडिपिफोरनि अस्त्रधारिफोरसो एकर्डमोन बियो दा बिसोर एनडिपि अस्त्रधारिजों एकर्ड खालामनाय समावनो बिसोरो एकर्ड खालामनायनि उनाव बिसोरो सरकार दानाय बाथ्राखौ गावसोरनो सिनांगौ सरकारखौ जों बोरै दानो सोर सोरखौ जोङो माने एमसिएलए इलेक्सन गेलेहोनो सोरनो जों नियम होनो सोर मानो बिसोर बे समावनो बिसोरो थिग खालामनांगौमोन दा दिनै होमब्लाबो गबिन्द मोन फैबाय गबिन्द मोनहा प्रमद बर'मोनजों इउपिपिएलआव थाफानानै इलेक्सन गेलेबाय देरहाबाय माबामोन फैबाय फेरेंगामोन फैबाय दा बिसोरो एनडिपिनि जानानैथ' फैदोंना बिसोरो आरो एनडिपिआ जुदि माने आरो बांसिन सिट नांगौ होनना बुङोब्ला बिसोर बिसोरल' जायगायाव बांसिन गेजेरावनो बुलाय बुजायनाय जासिगोन नामा दावस्रा दावसि जानानै बेखौ देरहाहोआ बेखौ देरहाहोआ बिदिनो मोनसे परिबेस फैसिगोन नामा आरो फारसेजोंनो बिजेपिआ बेखौ लानानै मोनसे सुजुग लासिगोन नामा बिजेपिआ माने बिटिसिआव पावाराव फैनायनि मोनसे स्कप मोनसिगोन नामा दिनै बे जोंनि थाखाय गोथौ साननो गोनां दिनै जानानै फैबाय आरो दाथ' जायनाखि बुंदों हेमन्त बिश्व शर्माया जे एबार एखे 40 सिटसआव दारायजोबगोन होननानै बुंदों आरोखि अनलि मोननै जायगायावल' बिसोर दाराय नङा हाग्रामानि सिटआव दाराया ओमफ्राय प्रमद बर'नि सिटआव दाराया बाखियाव दारायजोबगोन ओरै होनना बुंदों आरोखि थारमाने बिसोर मोनसे मन'बल मोनदों दा स्ट्रेंथ मोनदों दा बे जायनाखि एक्स एनडिपिनि जायनाखि अल्टारनेटिभ पार्टि बड'लेण्डनि दा बेखौ मोननानै बिसोर नुदों अंकखौ खालामदों बियो दा बिसोरनि गेजेराव बुलाय गैयाब्ला दा पाब्लिक गेजेराव मोनसे गोसो बायगोन जे खौसे गैलाब्ला जों बेयाव थाना मा जाबावनो बे मोनसे भाब सोना होगोन बिसोरो थारमाने दा बिदि भाब सोना होनानै डिभाइड खालामना होनानै बिजेपिआबो फैगोन बिजेपिआ फैनानै माने बिटिसिआव पावाराव फैनायनि थाखाय बिसोरो सिन्था खालामो दा माथ्र' नैबेखौल' माबा होनदों सेन्टिमेन्टखौ नायनानै बर'नि सेन्टिमेन्टआव जाहाथे आगार होआ हाग्रामा होनब्ला हाग्रामाजों गोबां सापर्ट दंथ' प्रमद बर' दंबा होनब्ला प्रमद बर'जों सापर्ट दङ दा गथिखे प्रमद बर' आरो हाग्रामाखौ आगार होआ बालानो होननाय जाबाय आरोखि बिसोरबो जेबो खालामनानै फैदों बिसोरो देरहाबोथों बिसोरबो जोङो देरहानो स्कप होगोन गावसोर बोरै देरहालायो जों माने केन्डिडेट होआ बिजेपिआ माने मोनसे सेम्पिटि ओरैनो जास्ट रायजो राजानि देखायफ्लानानै बाखिखौ जों केपचार खालामना लानानै बे हाग्रामाखौबो प्रमदखौबो माने आला गला खालामनायनि बाथ्रा जादों आरो गोदाव सोराव खालामनायनि मोनसे पलिसि बे माबानि हेमन्त बिश्व शर्मानि ओंखायनो नैबे दानि गोदान जानाखि दादों अल्टारनेटिभ पार्टि बेखौ जोङो एसे गोथौयै सिन्था खालामबा मोजां जायोमोन जे रायजोफ्रा दिनै बेथ' अनेक दा बुंनो स्कप मोनसिगोन जोङो एनडिपिखौ सेम्पिटि देखायनानैनो जों गोबां बाथ्रा बुंनांगौ जों बुङाखै मानोना एफा गोबाव संग्राम खालामना फैबाय खस्थ'बो मोनबाय जेल जाबाय सोरबा सोरबा गावथारजाबाय सोरबा बिसि फिसा आलाय सिलाय जाबाय जायफ्रा माने बाहेरायाव फैबाय जेलनिफ्राय बिसोरनि केसआबो दाबो दङ हाइनास केस बे कर्टआव थांबाय थानाङो बिसोरनि केसखौ बहरैखौनो माबाखौ खालामाखै आरोखि दा गथिखे नोङो दिनै
बे समाव आरो जुदि जोंनो गोदानै पार्टी जालायबावब्ला गुलाय गुजाय मोनसे परिबेस फैगोन दा बेफोर आरोखि दा रन्जन दैमारिनि खेथ्रआव दा सोरबा सोरबा गोदान गोदान खोथा बुंलाबाय थादों जेनेबा कनभिक्टेड जाखानाय मानसिखौ बोरै बख'नो होनलाबाय थादों आरोखि इउजि ब्रह्मनि बुंनायखौ आं मैयाबो खोनादों बिनि केसा आलादा बिनि खोथायाव मा बुंनो बे कनभिक्सन जाखानाय बेबायदि बाथ्रा दा पलिटिकेल जुदि उइल दङ गभर्नमेन्टआ कनभिक्सन जाबालाय मानो हाया जानांगौ हायोना बेथ' ओरैनो बे बुंलायनाय गावनि दायखौ बारग'नायनि बाथ्रा बुंनाय जादों दाथ' माने रिलिज जानायबो दङ दा बिदिब्लालाय नों मानोथो आगोलाव बै समाव नों मानोथो बुङा बे एकर्ड जानायनि उनाव एखेबारे रन्जन दैमारियाबो उदां अख्रां फैबाय ना रंजालायबाय फुर्ति फुर्तिनो नों माखौ लानोथो रंजाखो माखौ लानानै फुर्ति खालामखो नोंहा बे समाव साननाय गैयामोन नामा जे कनभिक्टेड जानाय मानसिया नोङो माने गवा होननानै नोङो बे समाव माने आयेननि खोथाखौ नों मिथियामोन नामा सानामोन नामा मानो बिदि खोथा बुंलाबायखो आरो नों माबायाबो बुंबाय प्रमद बर'आ बुंबाय रन्जन दैमारियाबो उदां अख्रां फैबाय होनना बुंबाय थेवब्ला मानो बुंखो नोंसोर बे समाव जुदि माने कनभिक्सन जानाय मानसिया कनभिक्टेड जानाय मानसिया जुदि गवा होनना बुङोब्ला मानो बुंखो बे खोथाखौ मानो बुंखो बेथ' माने बे ओरैनो बुंलानाय आरोखि गभर्नमेन्टआ उइल थायोब्ला नोङो कनभिक्टेड जाब्लाबो बेखौ बख'नो हायो गिदिर बाथ्रा नङा बिदि गोबां उदाहरन दं गोबां गनाय दङ नैबे आरोखि आं मोनसे उदाहरन मोनसे नुदों आंहा गोसोआव दं बे जेब्ला काठमान्डुनिफ्राय 1999 24 डिसेम्बर बेयाव जेब्ला काठमान्डुनिफ्राय IC-814 जेब्ला माने किडनेप खालामनानै लाङो आरो हाइजेक खालामनानै लाङो माबासिम काठमान्डुसिम माने कान्धारसिम काठमान्डुनिफ्राय कान्धारसिम लाङो बे कान्धारसिम लांनाय समाव माने मस्ट क्रिमिनेल मस्ट वान्टेड इन्डियाननि मस्ट टेररिस्ट बे साथाम मानसिखौ इन्डियान गभर्नमेन्टआ हरनांदों इन्डियान जेलनिफ्राय जेल जाखानाय बिसोरो बे मौलाना मासुद आजहार बेखौ हगारनांदों नोङो ओमफ्राय आहमेद उमर साइद शेख बेखौ हगारनांदों नोङो ओमफ्राय मुश्ताक मोहम्मद जारगन बेखौ हगारनांदों दा बेखौ इन्डियाननि जानि फरेन सेक्रेटारि माबा जसवन्त सिं बेनो स्पेसियेल माने फ्लाइट लानानै थांनानै कान्धाराव हगारहैनांगौ आरोखि नों नायदाय बे समावखि आयना गैयामोन नामा एफा गिदिर टेररिस्टखौ एफा क्रिमिनेल मानसिखौ नोङो जेल जाखानाय मानसिखौ नोङो दिनै सानसेनो हगारनानै बख'हैनांबाय नोङो दा बेफोर दा दिनै गावनि फिसा असे फिसा गावनिनो बेथ' टेररिस्टबो नङा मोनसे गावनि जायगायाव थानाय मोनसे रायजो बिदों गावनि अधिकार मोनसे बिदों एनडिएफबिआ बिदों रन्जन दैमारि बिदों खिथिं ग्रुपआ बिदों दा दिनै बिसोरनि बेलायावबा दिनै रावबो माने आय होनाय गैया नों एकर्ड खालामबाय बिसोरजोंनो एकर्ड खालामनानै दिनै बिसोरखौ जेलाव जोबना दोनबाय दा बिसोरखौ गनाय बाथ्रानो फैयाखै हाइनास नान हाइनास खोथा बुंनानै हाइनास केसखौ बख'नाय जाया गवा ओरै मैफिन केसआव उइद्र' जाया अब्ला बेथ' बिराद गिदिर माने डिसक्रिमिनेसन जाबाय बे जोंनि सायाव जोंखौ अननाय भाबै जोंखौ जेल जानाय जोंखौ अननाय भाबै जेलाव जोबनानै दोननाय जोंखौ लिंगुइस्टिक खालामनाय चेन्ज खालामनाय बिसो जाबाय अथ'सो जों सेम एकर्डआ माबाबो जादों 1992 जादों 1992 एकर्ड जाब्ला हाइनास केसखौबो उइद्र' खालामनाय जागोन होननानै लिरदों 93नि माबायाव नों नाय 93नि BSc एकर्डआव हाइनास केसखौबो उइद्र' खालामनाय जागोन होननानै रोखा रोखा लिरदों आरोखि बेयाव बे 18.2आव दङ बे 18.2नि BSc एकर्डआव दङ हाइनास केस बेखौ उइद्र' खालामनाय जागोन ओरैनो बुंदों ओमफ्राय 2003नि जायनाखि बिटिसि एकर्ड 2003नि बिटिसि एकर्डआवबो बेयावथ' एखेबारे रोखा बुंना होदों जाय एकर्ड सिगनेटरिस थारमाने जायफ्रा अस्त्र दैग्रा एकर्ड सिगनेटरि जेनेबा हाग्रामा महिलारिमोन खाम्फा बरगयारिमोन चन्दन ब्रह्ममोन बिसोरखौनो लानानै इन्टारिम गभर्नमेन्ट दानो थिनबावदों मालाय बे समाव बिसोरनि केसखौ गासिबो माने उइद्र' खालामना होजोबदों गासिबो सासेबो दोनाखैना दा अब्ला दिनै बिसोरखौ गासिबो रेहाय होबाय बिसोरनो फ्रि हेन्ड होबाय गभर्नमेन्ट दानोबो थिनबाय खिन्थु एनडिएफबि बेलायाव रन्जन दैमारिनि बेलायाव मानो बिदि स्टेप मादार माने बेबहार मानो फैखो बेथ' जानो नाङामोन बेखौथ' माने बिसोरनि केसखौ उइद्र' खालामनांगौमोन मानो जायाखै थारमाने जोंनाव लेक अफ माने पलिटिकेल वाइजडम उइल आरोखि लेक अफ पलिटिकेल उइल बे माने माबा पलिटिकेल उइल गैयिनि थाखाय दिनै बिसोर हगाराखै हगारनो गोसो गैया दा बे आरोखि दा बिसोर नङाबा खथ' गिदिर केस दंमोन ना जोंनावबो 93नि BSc एकर्ड जानाय सिगां साथाम MLA हाइनास केसआव जेल जादों प्रमनारायण ब्रह्म जेल जादों थजेन MLA नार्जारि MLA बेबो जेल जादों परमेश्वर ब्रह्म जेल जादों हाग्रामा महिलारियाबो हाइनास केसआव जेल जादों बेबो पल्टन बाजारनि बमब्लास्टआव जेल जादों ओमफ्राय जों डक्टर
भरत माने बसुमतारी बेबो जेल जादों बिश्राम नार्जारी बेबो जेल जादों आरो गोबां मानसि जेल जादों दा बे गासैबो दिनै बिएसि सुक्ति जानाय लोगो लोगो हाइनास केसब्लाबो उइद्र' खालामनानै गासैबो केस माने बे बिएसि एकर्ड जानायनि उनावनो बे केसफ्रा गासैबो उइद्र' खालामनानै बिसोरखौ माने लाबोजोबदों बाहेराव दा अब्ला दिनै माने एनडिएफबिनि खेथ्रआव मानो बिदि जाखो दा बेफोर दा बेनिखायनो दिनै जोंनि जायनाखि दा माबा दाबाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे दानाय जायनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोना गावसोर गाव साननानै लानो नायनांगौ आरोखि नोंसोर मा एकर्ड खालामदों नोंसोरनि एकर्डआ मोजांमोन ना गाज्रिमोन नोंसोर भुल खालामबाय नामा नोंसोर जुदि स्ट्रं जायोमोनब्ला रन्जन दैमारिया गावबो बुजिखाबायमोनब्ला जे आं बे केसआव आं माने गला आं माने एकर्ड खालामबाबो गला नांब्ला गावनि हेर'इक स्पिरिटखौ देखायनांगौमोन बियो आं बेखौ नुदों आरोखि आं जेलावनो थैसै नांगौबा आं थेवबो बेबायदि खुरिया एकर्डखौ आं साइन खालामा बेखौ बुंनांगौमोन दा अबयसे बेखौ बानस'ना लादों उरखावग्रा ब्रह्मआ बे नुवाखै होनना बुंदों खिन्थु नुवाखैनाबो बेबो एकर्ड खालामनाङा एफा गिदिर सासे नेताया नुवाखैना साइन खालामनाय एफा गिदिर संग्रामि एथ' गिदिर अस्त्रधारि गिलु-बालु इण्डियायाव देरसिन माने माबा गोनांब्ला बिराद मानियो बिराद गियो बयबो बिराद जोंनो खाथिर गोनां दा गथे बे एकर्डखौ रन्जन दैमारिया नायनांगौमोन आरो मिथिदोंब्ला बियो आङो जाफर जिबन जेल जानो आंखौ दोनखाबाय जेब्ला आं जेलाव थासिगोन आं नांलिया आरो आं बर' जाथियाव बे रोखोम माने बिदि गाज्रि आंनो बिटिआर सुक्तियाव खालामनाङा होनना बे मोनसे डिसिसन लानांबाय गावनि हेर'इक स्पिरिटखौ बे खोन्थानांगौ आरोखि आं बेखौ खोब गोसो गोरबोजों आं लुबैदों आरोखि जाथि सेन्टिमेन्ट जाबो दं आरो बेथ' बे जेनेबा बिदिनो देखायाखिसै बेबो होबाय मालाया होनायखाय गावबो होबाय जेनेबा गबिन्दआ फोथायना थाखो गबिन्दआथ' दंथारमोन आरो बिनि लोगोफोरा दंथारमोन गबिन्दआथ' सासे बिराद गिदिर जाथि माने सेबा खालामग्रा अस्त्रधारि संग्रामि अस्त्रजों माने जिउ दाननानै जुदि अस्त्रजों सेबा खालामनादोंब्ला दिनै बे संग्रामि नेता गबिन्द बसुमतारी बिथाङा बे एकर्डखौ माबोरै खालामखो बेलाय बेहाय गियान गैयामोन बेखौ गियान थानांगौमोन बियो दा दै रन्जन दैमारिखौ जेराव जाबफिननांगौ नै बे एकर्डआथ' बेयाव लिरनानै दोननाय जाबाय इसिबां एनडिएफबिनि मानसि दं बेखौ जेराव जाबफिननानै दोननांगौ क्रिमिनेल केस गोनां हाइनास केसफोरखौ बेखौ एकर्डआव दोननाय जाबाय दा दायनिगिरिया नोंसोर नङा नङा जागोनलाय बाथ्रा बे दा गबिन्द बसुमतारी दिनै मा बुंनो रन्जन दैमारिखौ गना थैनोबो बुङा बे दा खायदा खालाम बे बाथ्रा बुंबाय थायो बे ना न'नि मानसिया बेनि माने केसखौ माबानांगोन बख'नायनि दायथ' लानांगोन मानांगोन बायदिसिना लाबाय आरे बाबा नों अर्गानाइजेसन नों साथिनि थानो नोंनि माने बसआ जेल जाबाय बेनि थाखाय नों दिनै मा दुखु खालामाखै होनलाय आंनि बसआनो जेल जाबायब्ला आं जेबो नाङा बे जेल जानायनि माबायाव आं खुनु जेबो माबा लाया बे गवागौमानि बिसोर नांगौमोन ना खिन्थु दायथ' गैयै दायथ' गियानहीन मानसि बियो गबिन्दमोना दिनै नों एखेबारे गावहा आरामसे डिउटिसिप जाबाय पावाराव थाबाय सोर जेल जादों सोर जाया खबर गैया दाना दाया होबाय मा गावबा गाव बख'नांगौ होनना बुंबाय नोंनि एकर्डआवनो लिरनानै गारबोखादों दा बे एकर्डआव नोङो हाइनास केसआ गवा बेखौ लिरनानै दोननायखायनो दिनै गबिन्दमोना जेबो बुङा बख'नांगौ होनना बुङा दा बुङा आरो बे माने प्रमद बर'बो बुङा नोंसोरनो लिरना गारबोखानाय बोरै बुंलाय गभर्नमेन्टखौ खुनु प्रेसार होनो बिसोरो दा बेफोर खारनाव दिनै गोबां माने एनडिएफबिनि जायनाखि केस जेराव थानाय बिसोरो गैयै बाथ्रा बेनो आरो नैबे जायनाखि दाबाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बेफोरो एसे मोजाङै सानफिननाया मोजां नङाब्ला एनडिएफबिनि जायनाखि संग्रामनि जायनाखि माने सेम्पिटि दंमोन बिसोरनि मोनसे अननाय मोजां मोननाय सेक्रिफाइस बिसोरनि प्रति रेसपेक्ट बे जिनिसा गोमालांगोन आरोखि क्रिटिसाइज खालामजागोन बयबो सोंगोन ना बयबो सोंगोन जे एनडिएफबिया दिनै मानो सब समाय माने माबा खालामनो लुबैयो एफा संग्राम खालामनायाव जेबो लाबोआखिसै जेबो फैयाखिसै बिटिआर सुक्तियाव मोजां जायोब्ला मोजां जाबायमोन आरोखि बेबो जायाखिसै गैया एफा संग्राम थैलायबाय गावजों गाव बिराद माने गुलाय गुजाय जालांजोब्बाय गोबां मानसि माने थैबाय भिक्टिम जाबाय दा बेल'सो जाबाय जोंनाव मा मोनखो जोंलाय दा बेफोर जिनिसा दिनै फैगोन आरोखि कुइसनफ्रा फैगोन ओंखायनो बेफोरखौ नायनानै संग्रामि नेताफ्रा संग्रामि स्पिरिटखौ लाखिनानै संग्रामि माने जायनाखि रेसपेक्ट बेखौ लाखिनानै खालामनाया मोजां आं बेखौ लुबैयो आरो बेखौ लाखिनानै जों दासिमबो जोङो